Hello everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. So look finally दिनैहाय जोंनि न'आवहाय लोरफुआ सौफैदों आरो लोगोनाव बयबो लोगो हमदो. Finally हान्थु लोरफुआ जोंनि न'आव कार्बि आंलंआव I am surprised. बोरै एकदम बारे thank you. अरे नायफैदो लोरफुखौ. माने नोङो शुटिंआवहाय गामसा थामसा गानदोंमोन नालाय बेयाव जिन्स गानदों आं नुहुरदों गुफुर नुदोंना आं फात्ता मोनाखै सोर सानदों आरो आङो ओमफ्राय उनावसो मिन्थिबाय आरो फाइनालि थेंक इउ जोंनाव हाबफैनायनि थाखाय औ कार्बि आंलं सोरनाव फैदोंमोन होनदों जोंसार होननाय जोंनि गामि खाथियाव माने मा होनो गामियानो आरो जेनेबा जोंनि आइनि गामि बेयावहाय हाबा जानो फैदोंमोन आरो बिथांमोना आलासिफोरा नैबे नलबारि ना सानैया गलपारा ओमफ्राय नैबे बिथाङा जाहैबाय लोरफु बयबो दाथ' मुंदांखा देग्लायनि ट्रेन्डिं नाम्बार 1 संनि एक्टरानो जोंनि न'आव सौफैबाय ओमफ्राय बिथिंथ' बिबोनां बेखौ फोरमायथ'ला बिथिं फंबाय जोंनि न' खाथिनिनो ओमफ्राय दा बिदिनो मा जाहोहरबावगोन आं नोंसिनो सैथिबो मा मोनजाबावगोन जेबो जाया दे जेबो ना उनावहाय मिथिमोन जेबो मोनजायासै होनबालाय मोनजायाखै दै लोंबाय खिन्थु दा साहाबो लोंहोनोसै ना ओमफ्राय माने मा होनो जोंहा एक्चुअली दिनैनिफ्राय सानथामसो मिरामिस बेनिखायनो ओंखाम थेवबो जायोबा मिरामिसखौनो बिराद गोथाव आइटेम संना जाहरदों आङो बेरायनो थांनो नागिरदों हाखु दाखु जाथारदों दा बेलासि टाइमाव हाबफैदों आरो थेवबो गोजोनबावबाय बिथांखौ आं मा होननानै बरायबावगोन दा जेबो नङा जेबो नांलिया आर'नाइबो बिदि लाबोनानै दोनफैनाय गैया दङ आं मोननायफोर खिन्थु आं गाव मोननायखौ होथ'ला जाहैबाय नेक्स्ट टाइम दै फैबाव आरो मोजाङै दाथ' नुखाबाय माबाखाबाय ना ओमफ्राय नै जोंना बिनानावफोरा साहा फुदुंबाय नायदो लोरफुआ खम मोसायो लोरफुखौ दे लोंदो नै लाल साहा ओमफ्राय बिस्किट ओमफ्राय केमेरायाव नोंखौ बिराद गिदिर नुयो आरोखि खिन्थु गिदिर नङा बिदि जाखायोना लोंदो औ दे लोंदो जेबो गैयाहाय जोंनाव दुखियासो नामखौ मा होनदोंमोनलाय फुंखा दैमारि लोंदो दे साहाखौ लाल साहा खेबसे सोंबावनोसै बोरै मोनखो कार्बि आंलंआव फैनानै मोजां मोनदों कार्बि आंलं जायगाखौ मोजां ना औ मोजां एकदम माने लांदां खालि लांदांबाबो बिराद मोजां न'आ खाथि आरो ना ओमफ्राय जोंनासो हरै थाङोबा माने गोजान न'आ सोरबा बायदिया थांफेरिया गिगोन आरो ना हाग्राबारिसो होनो जोंनिखौ औथ' आरो नोंसिना एसे हाग्राबारि हाग्रा आरो गोजान ना न'फ्राबो ओमफ्राय नोंसिना खाथि गिनांगौ जेबो गैया आरो ना जेबो गैया आरो बर'आ जोंना बिराद बर'आ बांसिन बर'जोबना बर'बाबो जोंना बारियानो गुवार जायो नालाय हाब बिफांबा ग्रोम जाजोबो आरोना गिथाव मोनो दे जेबो मोनजायाखै गाज्रि दा मोनसै जेबो नङा थेंक इउ फैनायनि थाखाय आरो नेक्स्ट टाइम फैबावदो आरो हर थायोबाथ' र' गाबोनफोर लोगो मोनबाव खाथियावनो थाफैगोनबालाय नोंसोर मा जायो गाबोन नायनोसै फुङाव थांनायनि खोथा दं हौवा गोदाना मा होनो आच्छा दे हौवा गोदाना पारमिसन होबा गाबोन थांसै गाबोन हरसेया थावगोन आरोना औ मोजाङानो जाबाय दे हाबफैबाय फाइनालि आंबो मैया बोरैबा बेलासियाव न' सफैदों लोगो मोनबाय आरो थेंक्स ना गैयामोनबा लोगो मोनलामोन लाल साहा मोनलोंलांबाय आरो जोंनावहाय नेक्स्ट टाइम अमा जाहोगोन कार्बि आंलंनि अमाखौथ' जाबायानो थाखादों दा माने जाबाय मैया मानै सि गोजौहाय मानसियाबो ओमफ्राय सि गोजौ नोङो गोजौथ' आरो रिल्स लानोसै नोंसोरो लाला नामा आया उनाव लोगो मोननाय नङालै नामा बैग्रिया गोथावथार जा नै बैग्रि हानसै ओइ दे बैग्रि हाननि जा दे हाननानै फिरनानैल' थांदोरो खननानै ज'नो जि गोमोन न'आव थांसै बेयो जुथा जि आं बेखौ आसार बानायगोन सेस खिन्थु बारा नुनायाव फोरानजानो नंला बायदि मोनबाय आङो जाजोबसिगोन नङाबा आंनि बैग्रिखौ उनथिंसो फोरानखुमानांसिगोन मोजां गोथावथारना बैग्रिया गोथां जानोबो जानाय थाइनैसो बिराद गोथाव बिराद गोथाव गोथाङैनो मोनफ्रा खेबसे जाबाथाय आरो जाबाय थानो लुगैगोन आरो नै बेखौनो माबा खालाम ओरै फिरि बेखौनो जा माबाबाय आंना नै सुहाबबाय एसे सुहाबबाय नै गोथाव ना फोराननायखौ बारा जानांला गाज्रिथारनो दै ओरैनो होनदाहां जा दै बाय माने इयाव थाफैखागोन दा खाथियावनो होमबालाय माथो आरो गाबोन लोगो मोनगोन ना औ बेरायहैनो बेरायनानै हैदो नहीं
जालांजोबसै होनदो लोगोफोरनि आलासि फैनाया फोरानखुमानोसैहाय आङो जानाय नंमारला होनलायलायदो आरो मैयाबो हरावा फंबायफोरा एकदम बेयाव आया थिखाखै माबानानै दोनो नालाय हरावनो जिरायनानै बैग्रिखौसो जागासिनो नोंसानाव मैया आलासि मेला दंमोनथ' सोर सोर दंमोन आंथ' मिथिया आं मोना मोना सफैदों ना आं 8टासोआवसो फोंबायफोर थालाबायो गामिनि मेला दंमोन आलासि थायोहाय जोंनाव बिदिनो थांदो दे आदामोन औ दे थ' आं गारिसिम दोनलांसै जेबो मोनजायाखिसैहाय बोरैबा मोनबाय बैग्रि मोनजाबाय दा बे मैगङा देरबा फै बे मैगंखौ जाहोनो आं बैग्रि मोनजाफैबायना माने बैग्रिया बोसोराव खेबसेल' मानसिया बोसोराव फैबाय थायो फार्स्ट टाइम मोनजाफैबाय आरोना जोंनि बैग्रिखौ फैनो आं सिगांनिफ्राय गोसोआव बायदों फैनाय जायामोन कार्बि आंल'आव ना बिदि सिनाखि दंबालाय फैनांगौ बेरायनांगौ ना थांखानोसै र' होननानै आंथ' थांलाय फैलाय न'आव थाथिनोसै हा देनां जायगा नायनो बायदि फै दिफुआव बेरायहैनांगौमोन एसे नागिरदोंमोन सिन्था जानायखाय थांला होनबाय जों खाथि खाला बेरायलाबायसै होननानै ओइ इथिंनो लांलाबायदो लामाफोरावनो नांजाला दे थांबाय दिनै जोंहाबो न'आव थांनांगौ गाबोन फुङाव ओमफ्राय जोंबो एसे दोननोसै नामाथाय दे थांलायदो होमबा मोजां बेरायनानै फैदो बाय बाय ब्लगखौ गाबोन होगोन आङो थांदा औ थांदा बाय बाय आलासिफोरा थांबाय दिनै थाङानो दा थागोन आरो गाबोन फुङाव थांगोन ओमफ्राय दा कार्बि आंलं ओरैनो एसे बेरायनो ओमफ्राय जों बैग्रिया जाना मोनफ्रुजोब्बायना आङो फोराननोसै हाना दे चलो बेहनो बैग्रि हानबाय खरो बुस्रिनानै हो आं खनगोन फैदोंमोन जोंहानि न'आव देना फोरानदो फोरानलाय फै बिनानाव हानदो माने इसेबावना नोंसोरलाय आंखौलाय दान्दाजों फिरनानै होदो ओमफ्राय बै थिं सानिखौ ओइलाय बै इसानिखौ हानबाबो जागोन दे बै थिनिखौ जि बैग्रि नै हरावलाय मोनफ्रु इदि जाया आंना नै आखायानो गब्लंबाय इदि खालामनानै नै लावथि लादो खरसिमा खननोसै दे माय गड नै इथिंना एसे गोथां नै इथिंखौ गोथांखौ नांगौ नङा नै बेखौ ओरै फारसेखौ बुफै नै जे एकदम इथिंनो ओइ ओं येस खनखाजोबसैहाय रानबाथाय आसार बानायनोसै ओइ मोनसेयाबो ओइ फारसे दालायाबो नै बे लेफ्ट साइडनि बै खाथिनि दालायाब्रा सानना गाहायाव नायाखौ गाबफ्रुनो नाङा लसनो दहाय खननायावनो 20 थाखा बिजादों आङो उन्दैफोरा आरो जाबालाय 10 थाखा होगोन दे आजामोनबा 20 थाखा होदोब्रा होनबालायो बेखौ खनग्रोनोसै गाबफ्रुगोन नङाबा मिथिबाय ओइ नै नायलाय ओइ दालाय मोनसेया रां बास्केट लायनि फैदा खनफैदा बेखौनो देनां बांसिन आयानो बुरुन जागोन आंखौ एफा बुरजा मानो नांगौ होनलायलायदों दहायहाय नों माने सब खोथा खोनादों हो सब खोथा खोनाजोबना दं ओरैबायदि गोथाव जाबाथाय जाबाय थानो नागिरदों खिन्थु आं दासिमबो बोरै बानलुजों देनानै जानाय जायाखै लोगोफोरा जालांबाय थादों जागोन र' लाजिलगा बयखत तुलै मरम बागिसे बयबो फसाय मारोना बे बैग्रिखौ गोथावथारना आयै लस गाबफ्रुबाय लाबांहाय आरो रेस्टुरेन्टनिफ्राय बियोके जोंना फसायलायो मिथिबाय हाखन फै सिंहाय खनाबा बिनो जानो थायो न' थानानै थांनो मोनजाबावा बिवान बानानै
गाहायाव दङ जाम्बिनोसो जेबो रोङा मा मालाय मुस्रिजों थांनो नागिरबाय बिसोरा जे उस्ताव खामानि मावो मानो थांनो बेयाव हाया मुस्रिजों थांनो नागिरदों मानो थांनो बेसे हाबबाय नालाय आं बांसिन ओइ जाथ'बाय गाबोन हाथाय नागिर खनजोब दे दालाय बायजों फै लाखिनो हाया जाथ'बाय देवनानै गुफुरबायमोन हाजिरा माबा खनायनि बैग्रि खनायनि हाजिरा 20 थाखा नामा 20 थाखा tinggal maju dia nih ji buja hanबाय जोङो ओरैनोसो एसेल' नुदों बास्केटआ जि गिदिर केमेरायाव एसेल' नुदों आरो सुनानै फोराननोसै संग्रायाव फोरानसै आङो एसे नैथिंजाय कालारखौ माबायाव बारा हमनो हाया केमेरायावहाय खिन्थु नै ओरै रियेल कालार नैबे